daso. LB dong. Mana punya bilang? Kenapa? Hello, ơi, rồi đây, ang mondirawsो नै lain. Nyot, ni ada prakarji disturb bele. Hai, मा खबर नो जुनालियाबो खबरा मोजाङानो ओमफ्राय जोदाव एमबि गैला आतसा अके ले माबा नेटा डिस्टार्ब खालामबाय थादों जानला माला सैगोरा मोजां खामानि मावग्रा नङालै इबो आइफ्रा ओइ मानसिफोर बुंदों बावहाय बहुद फादु दहाय सोजोबखाबाय आङो सोर दङ ओमफ्राय जोंना फादुमोन बायो आरो खामानियाव किराक बिनि थाखायनो रायजायो लाइक डान थेंक यू सो मच किराक लाइक देनेगले थेंक यू सो मच थेंक यू बिनि थाखाय रायजायोलै मावग्रा मानसिया थेंक यू सो मच ब्रादार ओके थेंक यू सो मच थेंक यू जुमाय लोंनो बादि जों लोंनो बादि जेबानो जायाखै थैंक यू कौन है प्लीज कमेंट कीजिए एवरीवन गाइस किरक बोलो क्या कर रहा है अभी खाना हुआ कि नहीं हुआ है हाय हेलो इधर काम कर रहा है इधर देखो काम कर रहा है ना इसलिए मतलब थोड़ा झाड़ू मार रहा है काम कर रहा है भाई माही दैमारि मा नाम जोंना हाय सना नै आंहा आंबो दिनैसो खादों एलबिखौनो दासो एलबि खादों थेंक यू सो माच नै जास्ट दसेल' होदों बिराद गरम ना बोथोरा नै दै गुसु लालायदों आरोना दै गुसुसो लोंगासिनो आङो ओमफ्राय दसे थानानै दुर्गा फुजायाव सिख्लाफोर नायनो थांसै सिख्लाफोर एदावहैनोसैलाय मा दंबावखाय गोसो थोनायबो रावबो गैया ब्रा मा खबर होनदों जोंना पदुमि खबर मोजां नोंना मा खबर लाइक होबाय दै सनानो माहिया थेंक इउ सो माच माहि नै जोंना जोहोलाव सेंग्राफोरा खामानि मावगासिनो दङ बिथांमोनहा नै दखाननि खामानि सिंगेल लाइफ गोजा आरोना बेखौ दालियाव होनो नागिरदोंमोन मामोन इयो फुलकबि देन्थामोन जि मिलौगौमोन दुन्दिया गोरलैजों फुलकबि देन्था ओमफ्राय 120 टाका किल' दायो फुलकबिया सोरबा जानो हादोंबा कमेन्ट हर जों जानो हादों जोंहा जाबाय जोङो ना फुंखौसो गैला गारनांसिगोन नै लोगोबा टाइम हास्लाबासै दखान मावनानै आइनि फिफा थेंक इउ सो माच जोंना माहि अन थानो थाखाय पदुमिया मोजां होनदों थेंक इउ माहि जोंना माहिया मा होनखो र' आं थानायावनो सोरजोंबा बेरायनो नामदाना माहि नोङो बा खबरखौलाय आंखौ आं लानोसैहाय बेखौनो आंखौ जायनो लायना एकदम जिराय मोजां दै हरलाय बिराद मावा दाङा जागोन आङो राजखुंगुर बायदि ओइ ओरै फैब्रा एसे बिबुंथि लाखिनोबा जोंना ओमफ्राय पदुमिया मिनिबाय आरोना मा ओंख्रि संखोहाय होनदों ओंख्रिया मा ओंख्रि संखोथाय इसोर जोंना कारिगरफोरासो मिथिसिगौ ओमफ्राय नाकिन्द्र हाय हेल' नाकिन्द्र नाय बेसेबां मावथि बेसोरा सिंगोल दङ दा बुंनो थाङोब्ला बेजों सोरबा गार्लफ्रेन्ड जायोबा ना ओरैबायदि जिराय मोनजागोन खामानि दामानि मावहोआलासिनो आरोना ओइ
इलाय गलमाय सल थांगोन ओमफ्राय जोंना मा ओंख्रि संखो होदों ओंख्रियानोथ'लै मा ओंख्रि संखो खोन्थालाय ओइ मा ओंख्रिमोन ओंख्रियाथ' गैया दिनै संनो बारा सङासै माबा पर'था बानायबाय लाथा पर'था ओमफ्राय अमा बेदर ग्रेभि बेनो आरो ना बिनोसै लोगोफोर जोंनि ओंख्रिया दिनै आदसा आइ फन खालामदोंलै आइनाव फन खालामदों जाय फन खालामगासिनो आंनाव ओमफ्राय सिंगोलखौ हर आंनो सनजितनो सिंगोलखौ सनालि नों हाबा जाखानानै ओमफ्राय कैसा है भाई बोले मैं ठीक हूँ भाई और आप बताओ कैसे नींद्रा माही ने बोला है मिनी भाई थैंक यू ओमफ्राय माहिया बुंदों लाभ इउ होनना बुंदों लाभ इउ टु ओमफ्राय राजानि देबोरमा क्या कर रहा है बोल रहा है सोरबा जुमाय लोंनो लाङोबा जुमाय लोंनो नहीं हम लोग मतलब जुमाय लोंनो बियार नै गांसे 1000 जाबाय दै 1500 जाबाय दै 16 17 18 आरो अनलाइनाव सिख्लाफोरनो जाहोजोबसिन 20000 सिख्लाफोरनो ओमफ्राय देबरमा बोलो बोलो हेल' देबरमाजि ओमफ्राय सनाला माने थोद हाबा जायाखै दासो पागल आदसा ओमफ्राय सनालिया ओमफ्राय नाहेन्द्र ने बोला है मे बी मा होनना बुंखोथाय सरि मावो थांखो मे बी ठीक हूँ भाई अच्छा ओके आम लोग का पंकज आ गया हेलो पंकज थैंक यू सो मच पंकज लाइक देने के लिए हेलो पंकज हेलो एस बी मा होनना बुंदों जोंना हेलो एस बि वा होनदों बर'मि नार्जारि होनदों आंबो हरदो फुजा जानो होनदों मालाय सिख्लाफोरनो जाहैसिन बियो दायो सामब्रामा माहिया मा होनदों फुजानि नामा हर रा एसे नाम दाना नै नोंनाव बिहरदों सोर बिलाय ओरैजाय सोरबा सोंसिगोन नै खुलुमबाय सिंगल था पंकज कैसे पंकज अभी हम लोग ठीक है पंकज जी ओमफ्राय सनाला मोनदों हाबा जानाया गार्लफ्रेन्ड मोना नामा सनजित बयफ्रेन्ड मोना नामा सनजित जिया बालन्दानो बालन्दासो जोङो बालन्दा गोजाखा बेयाव थानाया गासिबो देवर माने बोला इतना पैसा कहाँ से मिला ओ मालिक है रे मालदार है इसलिए बहुत पैसा इसके साथ मेरा होटल है होटल व्हाट्सएप कॉर्नर उदालगुरी का होटल मालिक है ना ये इसके लिए बहुत पैसा इसके पास जोंना एसबि बर्डआ मा होनदों खानाय खनाय नुदों नामा दाना आदसा खनाय नुदों नामा होनदों ओमफ्राय पंकज ने मा बोला लाइक डान थेंक यू ओमफ्राय आमलका केन्द्र ने बोला रानिनि नों बहानि बियानि ओंखार होनना बुंदों देबरमाने बोला आं जामपुरिनि आदसा एसबी ने बोला लाइक डान थैंक यू सो मच पंकज ने ऑन थैंक यू एसबी ऑन थैंक यू पंकज ऑन थैंक यू पंकज ने बोला खाना हो गया क्या आपका खाना नहीं हुआ है पंकज अभी तक घर नहीं गया अभी घर जाने वाला है माही ने बुंदों लाभ इउ बेबी नाम थैंक यू सो मच माही ओमफ्राय आई लाभ इउ टू रानीनि पारा खायाव मुझे त्रिपुरानि आता रे ओमफ्राय थैंक यू सो मच मा ओंख्रि जानायमोन ओंख्रि जाथ'वाखै ब्र ओंख्रि जाथ'वाखै न'आव थांगोनसो ओमफ्राय माहिया मा होनदों आंखौ लादोहाय सोरबा होनदों ओइ माहि नोंखौ इसां जिराय जाहोनो सानबाय आं नों आंनो लायानोबा पंकजा मा होनदों हेल' माहि जि होनना बुंदों सनालिया मा होनदों हरदो सनजित मा फुजानि अफार होसावदों होनदोंलै बिराद फुजानि अफार होसावदों नै जोंना बिथाङा ओमफ्राय पंकजनि लाइक सनालि लाइक दान थेंक इउ पंकजा मा होनदों एम होनदों अके एस बिया जोंना माहि लोगो हाय होनना बुंदों पंकजनि अन थेंक इउ राजानि देबरमाने बोला नों कि बायां नानि होनदों थैंक यू सो मच पंकज ओके बोल रहा है माही ने बुंदों हेलो पंकज जी होनदों देबरमा अन थैंक यू एस बि अन थैंक यू सिख्लाफोर नायनो फैदों फै आंजों फुजायाव बेरायनो फै बारा नङा सासेयाव 500 जागोन दुगालै माहाजोना मालाय ओइ थाङा न'आव ओंखाम जानानै आरो माबायाव मेला बेरायबावगोनसो माहि फुजायाव मेला बेरायहैयाबा ओमफ्राय हाय एस बि लोगो नामदारा पंकजनि अन थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच कमेन्ट खालामदो बिराद दुखु दंलै लोगोफोर नै उदालगुरिनि पेट्रल पाम्पखौ नायनोबा
नै जाबाय उदालगुरिनि पेट्रल पाम्प इ जाबाय ओइ जुदि नोंसिनि जुदि मा होनना बुंगोनमोनलाय बि थांब्ला नैबे लामायानो दै नैबे लामायानो बड'लेण्ड बासआ फैयो फुंनि 6:50 फैयो आरोना 6:50 बड'लेण्ड बास मोनहैनो आरोना डाइरेक्ट माहि नोंसिनि न' लांगोन आरोना बड'लेण्ड बासआ इहाय ए थांलाय ए गारि थाव सोना लागा ओमफ्राय पंकज अन थेंक इउ एसबि अन थेंक इउ हिरो थेंक इउ सो मच जयनिंग हो जाओ बोल रहा है देवर माकी साथ जयनिंग हो जाओ एवरीवन गाइस कौन है नै जोंना बिथाङा थांबायनो थाव सोनो नै लोगोफोर 2 सिस्टार हटेल बेहाय मा गाव बेसेबांसो सोदोंसै ओमफ्राय माहि ओइ बान्दोगुरि थांगोन बान्दोगुरि थांबा 100 सोदो 100नि ओमफ्राय जोंना थेंक इउ सो माच ओइ थेंक इउ दे लोगोफोर आं माने सनजित आइ लाभ इउ होनदों आरोना थेंक इउ सो माच माहि नै माहि जोंहा आमाइनि हटेला बेनो आमाइनि हटेला आरो नै दा बन्द' खालामगासिनो ओमफ्राय माहि लोगोआव नाइस ओंख्रि टेस्टि नांबाय माहिया जोंना मिनिबाय थेंक इउ सो माच बिएम आ गैया माहिब्ला सनजिब्ला थेंक इउ सो माच बिएम हरा मिलना हेल' ओमफ्राय जोंना माहिया अन थेंक इउ मरा सनजिबलरा थेंक इउ अन थेंक इउ सबिगो थेंक इउ सो माच दै लोगोफोर जोंना बिशाल फैबाय लाइक दान पंकज नेबोला ब्र काप आपको सरि दै पंकज मे कमेन्ट नि पर सकता रे पंकज थेंक इउ सरि थेंक इउ सो माच ओमफ्राय मा होनो बङाइगाव एमएमबि लागा बङाइगाव एमएमबि नै जोंना फैगासिनो दं सासेया नै उदालगुरिनि दं माहि थेंक इउ सो माच बिहे मरा ओइ हाय फंबाय नाजमाय पर्दाया नै पर्दाया बिलाय पर्दाया नोंनि पर्दाखौ लानानै जागोन बेखौ लाला लोगोया जोंना एसबिया मा होनदों माहि लोगो मा खबर होनदों बिएम ने बोला विशाल मोरा बोल रहा है विशाला जोंना मा बिएम मोरा होनदों बिएम तू मोरा बात करता है रे आजकल दुखु दंलै लोगोफोरखौ दुखु दङ दुखु हिनजावबो गैया गार्लफ्रेन्डबो गैयाब्रा मा खालामनो माहि रावबो गोसो थानायबो गैया आरोना ओमफ्राय जोंना माहिया मा बुंखो आंना खबरा गाज्रिलै हाय लोगो एसबि नामदों आरोना ओमफ्राय जोंना तुमि काहा से हु मे आसाम से हु जोंना सबिताया बिराद थगायसुलै सबिता नोङो नाम्बारा बोरो आंनि नाम्बार आं मालाबाबो रावखौबो थगायफेरा सबिता जि नाम्बार हरो एकदम कारेक्ट नाम्बार हरखायो थेंक इउ सो माच ओमफ्राय दायो नै माहि लोगो नंगौ ना मा आंनो नांदों ना आं मा फाम गैया जाला गारियालाय दै फाम दङलै दय नायखानाय ओमफ्राय एसबि थेंक इउ सो माच जोंना एसबिया मा होनदों माहि आयदा मा बुंखो माहि लोगो मा बुंखोथाय लोगो बिशाल दै आन्दायला जोब्बाय आं कमिखौनो मा होनखोथाय आं फरायनो नोंना माथो प्रफाइलानो गैया आंनि प्रफाइलखौ रावबो नुवालै माहि माबा सरि सबिता आं प्रफाइला आंना लकसो जायनि कन्टेक्ट नाम्बारा आंनि मबाइलाव सेभ थायो बिसो आंनि प्रफाइलखौ नुगोन आं प्रफाइलखौ लक मारा दोनदों मानो होनबा आं प्रफाइलखौ एभ्रि वानाव दोनाखै आरोना प्रफाइलखौ आङो माबासो दोनदों लकआवसो दोनदों आरोना एभ्रि वानाव दोनाखै एभ्रि वानाव दोनबासो प्रफाइलखौ नुयो नालाय इदि आंनि नाम्बारा बेनो माहि 8812995933 बेनो आरोना माबा सरि माहि सोंफ्लांबाय माबा सबिता आर्यान थेंक इउ ओचबि मा खबर नैलै हेपि दुर्गा फुजायाव थांबावगोनसो आंना फैसा होनालाय दङ थेंक इउ
ओमफ्राय जोंना आंलाय माथो नुयो सनजित सनादों ओइ सबिताया नुवा होनना बुंदोंमोन आरो ना सबिताया ओइ माहिनो नाम्बारा सेभ दंना बेखौनो नुयो र' जाफैसै खोमा मामाय माखौ माला फैदों ओमफ्राय एसबिया मा होनदों माहि लोगो नंगौ नामा दालाय मा खालामदों होनना बुंदों जाम्बा 9टा 10टायावसो मानसि जाखायो ओमफ्राय माइया बुंदों ओइ खालि आंनिल' नामा लायो ओंलै माइ माबा नोंनि नामावल' गोसो गोरबो मेलेमाव हाबजोब्बाय ना ओमफ्राय जोंना प्रफाइल गैयाबा हरनो लाजियो आं सनजित हेपि दुर्गा फुजा मा लाजिलायनो जोंना कलेजयो मा लाजिलायनायसै बेलाय सनजित टेन्टला नांदारला ओंलै टेन्टलाय खामानि गैला माबा ओसबि टेन्टलाय खामानि गैला गर्लफ्रेन्ड गैयाबा मा लानो होनदोंलै मा लानो ला मा लायो ओमफ्राय नों उन्दुना एसबि लोगोनो दं उन्दुनानै होनदों आरो ना ओमफ्राय एसबिया अन थेंक इउ माबा माहिया ओसबि आरो एसबि थेंक इउ नोंथ' आरो नोंथ' आरो ओइ मा थांबावनोब्रा सामान जोंना जोंना मा बुंखोथाय आन्दायलाजोब्बायसो आङो कमेन्टखौनो र' थाथ' आंबो थांनो सनजित सना नोंजोंनो फै ओइ नाब्ला बबाव थांदों नो ओइ थाङाखै नै गामियावनो दङ जोंना गामियानो टाउनाव बेरायगासिनो ओमफ्राय उनाव मा होनखो अखा खोरोमदों जोंनिथिं गिथों दारावसा जोंना सबिताया मा बुंखो आं नायबाय थायो नोंखौ प्रफाइल नङाबा नि सनजित नुवानो आं नोंनि प्रफाइलखौ ओइ माबा सबिता नों आंनि प्रफाइलखौ जिन्दागि थैबाबो नों आंनि प्रफाइलखौ नुवा आंनाव नोङो जुदि नों आंनाव मेसेज हरगोन ना जुदि नोंनि आंनाव मेसेज हरनाय लोगो लोगो नोंनि नाम्बारखौ आं सेभ खालामगोन ना अब्लासो नों आंनि प्रफाइलखौ नुगोन ओमफ्राय जोंना अके थेंक इउ स' माच नेट गैला आंना बाय सनजित दे अके बोरै नोंलैबो सासे नङालै सासे नङा दा अबाव थांबानो फिक्स खालामदों खुन्दाफोर थांनायाथ'लै अबाव थांनोथाय खौराङाव दंदों खौराङाव दिनै माबाखौ सानदे जागोन एदावहैसै बाल बन्द'आनो खालामबाय खोमा दा लागैलाय बन्द' जागोन बार'तासिम थायो बानलु उरिना फैनायसिम लोगोफोरा खबर लाहरनो हाला लोगो लाहरदोंना ओमफ्राय मा होनहरदों 12तासिम रिसार्ज सोबाय नोङो बाल गैला दे दहाय मिथिखादों आं फन फैनायाव ओमफ्राय लागाव बङाइगाव नै एलबिआव ओइ नों जल्दि ओंखारदो खिन्थु होनखादां नामा सनजित बा बेरा दिनै मेगना मा बायलै नोंसोरनि थाखाय नोंसोर माबा जानाया आफैदों आफगोलै माबा जानाया आफैदों आफगोलै जानाया बोरै हाबहैलाबायनांगौ जोंहा होलांबावनो नागिरदों फुजा नायनो मा बिसिनानो लोंबावो आं दंलै आं द्राइभार दंखायो नोंसोर लोंबायल' थालाय सोर आं लोङि मानसिया द्राइभार जायाबालाय माथोखाय सोर आंलाय मालानिफ्राय जुमाय लोंग्रा कालिया सालाम कालिया सालाम इनसेक दे थाब लों जलदि लोंनानै थाब थानांगौ ओइ माबा नेट स्ल'लै लोगोफोर मा बुंहरो आरोना दोननोसै आङो नेट स्ल' आरोना ओइ कालिया ओइ गोरजासो थायोनो गोरजासो थायो नेट स्ल'लै बिराद गाज्रि नेट स्ल' दै सरि आयु थैद दा एलबि पेन्सिल र'
ơi không sao lương